बिसोरो जों रंजानायावनो जाग्रा गोजा बिसोरो लासै थाबायलै हाद्रि जायो Mosaना figuraफोर मानसिफोर बिसोरो दे मा बुंनो सानो नोंथाङा मा बुंनो सानो मा बुंनो सानो बैसागुनि बागै गासैबो मोजाङै रंजानांगौ नांलाय खमलाय गैयाजासे बारहोनांगौ जायो गासैबो बेखिनियानो नोंथांमोना बैसागुनि बागै मा बुंनो सानो आयै फिसा सानो एखौ बुंला एसे बुंना होदो
makhaya mengjubbai mosagrا makhaya mengjubbai ang somjra mengbai दामग्रा माखायाबो मेंजोब्बाय नै दिनाव खावसे दामग्रा माखाया मेंजोब्बाय बिसोरा सान्दुंआव दामनानै दामै मेंजोब्बाय नै सासे सिखायबाय दं खाम दामदों लोगो बारदै सिख्ला जोंलाय मोसा गासै दामा आदामोन बासिमोन गासै दामा बैसागु गेजेर रंजानायखौ गासै दामा लाबाय दे इसिनिखौ लाबाय फै yes bega này eke có bà sendal kan nggak sendal YouTuber terang फेजोब्बाय मानसि माखायानो लोङै बैसागुनि नामाव नामावसो लोंदोंनो लामायाव सासे गोलैना दं ओरै सोर जाखो बिथाङा सिनायनो हादिया मिथिया आनै मा खबर बाबाय स बैसागुआवनो बाबाय फैदो मोसानोसै नै
बिथाङा सिफुं सुखावो बिथाङा